खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव होनि बे समाव बिटिआर नि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया खाम्फा बरगयारिनि बिपिएफ नागारनाय बाथ्राखौ लानानै फिन आरोबाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां रनजित बसुमतारिया बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि मोनसे समनि बिटिसिनि डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारिया बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारबाय होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बाथ्रायाथ' सोलिगासिनो दङ खाम्फायारि बिपिएफखौ नागारखाबाय आरो बे बाथ्राखौनो सिगांनि सानाव बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बुंथिदोंमोन जे बे समाव खाम्फा बरगयारिया बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनायनि खौरांखौ आंबो खोनादों होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन। ময়ো শুনি আছোঁ যে তেখেতে ত্যাগ কৰিছে বুলি, কিন্তু আচলতে তেখেতে ক'ত আছে সেইটো ময়ো বুজি পোৱা নাই। आरो थिग बेबायदिनो फिन आरोबाव बाथ्रा बुंफिनदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो एखे बाथ्राखौनो बुंदों जे बे समाव खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारबाय होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां रनजित बसुमतारिया थारैनो मोनसे सोंथि सिखाङो जे बे समाव खाम्फा बरगयारि जाय खाम्फा बरगयारिया बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिटिसिनि सासे सागानगिरि दा बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोथांलांनायाव गोबां बिहोमा होदों। दा बे खाम्फा बरगयारिया जुदि बिपिएफ नागारबायब्ला गमामायैनो बिपिएफ जुदि नागारबायब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया थोरला बोरला जासिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारिया माब्ला खुगा बेखेवगोन जे खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारदोंना नागाराखै बे बाथ्राखौ माब्ला रोखा खालामगोन बिथां हाग्रामा महिलारिया। नाथाय गोबां मेल मिटिंफोराव बिथां हाग्रामा महिलारिखौ बुंनाय नुयो जे बिथाङा दासिमबो माला गाननाय नुवाखै होननानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन। बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों जे नोंथांमोना नुदों नामा जे खाम्फा बरगयारि बिथांखौ माला गाननाय, दासिमबो बिथाङा रावनिबो माला गानाखै, आं नुवाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। नाथाय बे समाव सिं सिं खाम्फा बरगयारिनि जे बिपिएफ नागारनाया रोखा जामारबाय नामा? मानोना बे समाव सासे नङा सानै दैदेनगिरिया बेरेखा दोलोनि दैदेनगिरि बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बे बाथ्राखौ लानानै बुंबाय जे खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारबाय आरो गुबुन फारसेथिं बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो थिग एखे बाथ्राखौनो बुंथिदों जे बे समाव बिथां खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो बिपिएफ नागारमारबाय नामा बिथां खाम्फा बरगयारि जुदि बिथाङा बिपिएफ नागारबायब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया मा जागोन? थोरला बोरला जारलांसिगोन नामा? जे बिपिएफ राजखान्थि हान्जायाव गिदिर दैदेनगिरिफोरा थामारनाय नंला नामा? नोंथांमोना मिथिगौ चन्दन ब्रह्म बिथाङाबो बिपिएफ नागारनानै थांबाय आरो गुबुन दैदेनगिरिफोराबो बिपिएफ नागारबाय। अब्ला खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारबायब्ला बे समाव बिपिएफआ लांदां जानो थांगासिनो दं नामा? आरो बेनि अनगायै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंथिदों जे गुबुन बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव फैनो हागोन। हाग्रामानि अनगायै गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर गिदिर नेताफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबनो हागोन, जगदान जानो हागोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि थाखाय बे समाव दरजाया बन्द, शाट डाउन। बिथां हाग्रामा महिलारिनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएलआव लाया रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। साफ्रोमनोबो जोंनि दरजाया खुला, नाथाय हाग्रामानि थाखाय दरजाया बन्द।